मा जादों जोंनि बर' मानसिफ्रा मानो बिदि दावराव दावसि जोंनि सिनायथियानो UPPL BPF सो जाबाय नामा जोंनि बेलायाव आलदा सिनायथि गैला नामा बावगार जोब्बाय नामा जों बयबो बर' होननानै जों गावजों गावनो बिदि नांलायबाय थायोबा सोरबा UPPL सोरबा BPF आ मिनि जाया मिनि जागोन सोर मिथिबायना जों बर' हारिया गासैबो बर' हारिया जों गावजों गावनो बिदि नांलायबाय थायोबा सोलायनायखौ जोंबो लुबैयो जोंबो नागिरो सोलायनांगौ कारापसन बन्द जानांगौ नाथाय बिदि दावराव दावसिदों बुदलायलायनाय सोरखौबा अपमान खालामनानै होसो हरलायनाय बेफोरबायदि खालामनानै नङा सोरखौबा नुदोंना दिनै कंग्रेस पार्टी BJP पार्टी देरहालाय जेनलाय देरहालाय जाबाय थादो बाट सोरबा MLA खौ सोरबा माबा MP खौ बिदि माने एगेन्स्ट पार्टिया होसोलायनाय दावराव दावसि खालामनानै लाजि फोनांनानै होसोलायनाय नुदोंना जों गावबा गावनि बर' हारिनि जोंनि लिडारफोरखौनो रेसपेक्ट होनो हायाबा मालाय हारिनि मानसिफ्रालाय बहा रेसपेक्ट होनो जों बर'फोरखौ नङा होमबा एगेन्स्ट पार्टियानो जा जियानो जा बिसोरबोथ' बर' बिसोरो कारापसन खालामदों होननानै बिसोरखौ बिदि अपमान खालामनानै होसोहरदों लासिं सिंनो ससियेल मिडियायाव भाइरेल जादों भिडिअफोरा बिनि थाखाय सोर मिनि जादों दिनै गासैबो बर' हारियानो मिनि जादों अकल BPF आ नङा UPPL आ नङा जों मानसिफ्रा मा जादों खालि UPPL BPF जों बर' नंला नामा खालि BPF सोरबा मानसि सासे बारलांदो बे UPPL नि मानसि आरो इथिं सोरबा सासे मानसि थांदो बे BPF नि मानसि सिनायथियानो BPF आरो UPPL जाबाय नामा मोजां मोना जियानो जा गाबोन समनिया जुदि प्रमद सार बिथाङा देरहानानै ओमफ्राय इयुनाव जों लुबैनाय बायदि खालामनो हायाबा जाफुंसारनो हायाबा प्रमद सारखौबो नोंथांमोना बिदिनो अपमान खालामगोन नामा